बर' सारा बिटिआरनि बिथाङा दिनै जोंखौ नुवाखै नामा जों बिथांनि खाथियाव बार थाङो दिनैसिम बिथाङा जोंनि थाखाय फंसेबो रायज्लायाखै खुद्रिनाय फैदों सोरखारनि सायाव जोंनो बे 9,600खौ जुदि थाबैनो जोंनो दिहुनना होआ जोङो गोख्रों आन्दोलन खालामनो थाखाय आखायाव लानाय जागोन आरो इलेक्सनखौसो जों जिरायना दङ जों इलेक्सननि समाव जाबायदि सोंखारिगोन नोंथांमोना खुगाखौ गेवनो हायि जागोन सारमोना बुंदोंमोन जे रान्धनिफोर जोंनि अंगनबादिनि टिचार हेल्पारफोर नोंथांमोननि खामानिखौ जों मावना होगोन दिनै जोङो ओंखाम संग्रा बिमा जानानै बेसां जोङो 2005 मायथाइनिफ्रायनो जोङो दिनै बेसेबा खस्थ' खालामनानै गावनि न'खर सेबा होनानै गावनि गथ' गथायखौ सेबा होनायनि उनावबो जोङो गावनि बिखुमजोखौ सेबा होनायनि उनावबो जोङो खारै जोङो बे स्कुलाव फरायसालियाव जोङो समाजनि गथ' गथायखौ मोजां खायद संनानै बिसोरनि दुखिया न'खरनि गथ' गथायफोरखौ जाहाथे सोलोंथायाव दावगाहोनो हायो आरो बिसोरनि देहा सोलेरफोरखौ जों जाहाथे मोजाङै लाखिनो हायो होननानै जोङो गावनो खस्थ' खालामनानै जों ओंखाम संनो थाङो समाजनि बे थेलाल्ला रिक्साल्लानि न'खरनि गथ'फोरासो बे सरकारि फरायसालियाव फरायो बेयावथ' गोरों गोरा जेनेबा माखासे रां दौलत गोनां थाखा फैसा थानाय न'खरनि बिगोमाफोरा गथ'खौ बे सरकारि स्कुलाव फरायहोआ जों बायदि दुखिया थेलाल्ला रिक्साल्लानि न'खरनि गथ'फोरासो बे फरायसालियाव फरायो अब्ला बिथांमोनखौ बिसोरखौ नायनो थाखाय जों दिनै समाजनिफ्राय ओंखारबोदो बेसेबा खस्थ' खालामनानै बेखौ बिथां मुख्यमन्त्रि सारा शिक्षा मन्त्रि सारा जोंखौ नायहरनांगौ ना नाङा आरो आं खावलायो जोंनि बे प्रमद बर' सारा बिटिआरनि बिथाङा दिनै जोंखौ नुवाखै नामा जों बिथांनि खाथियाव बार थाङो बे जों ओंखाम संग्रा बिमाफोरनो जोंखौ माबा मोनसे राहा खालामनानै होनांगौ ना दिनैसिम बिथाङा जोंनि थाखाय फंसेबो रायज्लायाखै जों दिनै बिथांखौ लानानै बिथाङा सोरखौ लानानै बे खोथाखौ मानो बिथांमोना साना बेनिखाय जों माखासे जोंहा खुद्रिनाय फैदों सोरखारनि सायाव बे खुद्रिनायखौ जाहाथे सोरखारा जोंखौ साननानै नायो आरो जेनेबा 1,500 रांखौ जाहाथे जोंनो रेगुलार होयो आरो बेनि अनगायैबो जोङो रेगुलार नागिरदों मा सरकारनि हाजिरा बायदिहाय 320 टाका बेखौ जोंनो थाबैनो रेगुलार खालामनानै होनांगोन बेखौ जों शिक्षा मन्त्रिनि खाथियाव जों आर'ज खालामदों आरो बेबायदि जुदि जोंनो बे 9,600खौ जुदि थाबैनो जोंनो दिहुनना होआ जोङो गोख्रों आन्दोलन खालामनो थाखाय आखायाव लानाय जागोन आरो सरकारनि सायाव माने सोंखारि नागिरदों आङो आसाम रान्धनि संगठननि आं केन्द्र कमिटिनि प्रेसिडेन्ट दिनै आङो बेखौनो सावरायनो गोख्रोङै बुंहरनो नागिरदों दिनै जोंहा बिटिआरनिबो चिफ मिनिस्टार दङ प्रमद सार आरो जोंनि दाबिया जाबाय माबानिफ्राय 1500निफ्राय 9,600 टाका जानांगौ आरो जोङो दिन मजुरि हमदों 320 टाका जिहेतु जोङो 9टानिफ्राय सङै खुरै जोङो 2टासिम जोङो डिउटिखौ खालामो आरो दिनै जोङो 2,700निफ्राय आन्दोलन खालामै जोङो 115 बार जाबाय जों आन्दोलन खालामनाया दिनैसिम असम सरकाराबो जोंनि थाखाय खुगा गेवाखै दिनै प्रमद सारा बुंदोंमोन जोंखौ सारा बुंदोंमोन इलेक्सन समाव दिनै 5 बोसोर थांनो हमदोंसै जोंखौ बुंदोंमोन जे आइ मात्रिमोन जायनो सरकारनि बिगोमा खामानि मावदों बिथांमोननो जोङो जि हायो जोङो नोंथांमोनखौ जोंनि सरकारनि जुगिदि नायगोन होनना बुंदोंमोन दिनै रान्धनिया दिनै एसेबां दिन आन्दोलन खालामबाय 2,700निफ्राय दिनै बिटिआरनि चिफ मिनिस्टारा नुवाखै नामा आसामनि चिफ मिनिस्टारा नुवाखै नामा आसामनि शिक्षा मन्त्रिया नुवाखै नामा जों बेखौनो सोंसारिदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जे आङो बेखौनो बुंनो लुगैदों सारमोना नै दिनै 5 बोसोर दिना थांनो हमदों नै इलेक्सननि समा मोनफैदों आरो इलेक्सनखौसो जों जिरायना दङ जों इलेक्सननि समाव जाबायदि सोंखारिगोन नोंथांमोना खुगाखौ गेवनो हायि जागोन
दिनै जोङो मानो थाखाय जोङो खुगाखौ गेवथ'वाखै दिनै जोङो समखौ नेदों सारमोना बुंदोंमोन जे रान्धनिफोर जोंनि अंगनबादिनि टिचार हेल्पारफोर नोंथांमोननि खामानिखौ जों मावना होगोन नोंथांमोननि बिनामुलिया जों खामानिखौ मावना होगोन नोंथांमोननि जा दुखु जालायाव दङ जों बिखौ नायना होगोन न' होगोन बां होगोन होननानै बुंदोंमोन जोंनि बिटिआरनि प्रमद बर' सार चिफ मिनिस्टारा दिनै रान्धनिफ्रा बेसेबां बिमा बुरैफोरा पेन्सन जानो हमलांदों सोरहाबा जानो गैयिनि थाखाय गथ' गथायखौ मोजां फरायहोनो हायाखै सोरहाबा शिक्षा होनो गोनांखौ होनो हायाखै सोरहाबा दिनै इन्जिनियार खालामनो नागिरदोंमोन सोरहाबा डक्टर खालामनो नागिरदोंमोन सोरहाबा मास्टर खालामनो नागिरदोंमोन सोरबा अफिसार खालामनो नागिरदोंमोन दिनै बिमा माहारिखौ जोङो रान्धनि हिसाबै जोंखौ 2400 निजुक्ति होनानै जोंखौ लादोंमोन 2500निफ्राय संहोदोंमोन जोंखौ बेखौनो खालामदों दिनै शिक्षा बिभागनि जाय टिचार हेडमास्टार हेड मेडाम बिथांमोनाबो जोंखौ रुवाथि बायदि बाहायनो हमलांदों जोंखौ जेनेबा साहा फुदुं मायाबा जायोबा बिसोरनि प्रग्राम जायोबा ओंखाम सं दिनै लेट्रिन साफा खालाम ओंख्रि फोनायनि हाग्रा बंग्राखौ साफा खालाम बेफोरबायदि जों खालामनाबो जोंखौ मानो सरकारा नुवाखै दिनै जोंखौ मानो दिनै जेसेबां बिमा माहारिया गाबदोंबाबो बिमा माहारिया मोन्थायखौ मोननो लुगैदोंबाबो दिनै मानो फंसेबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बुंथियाखै जों बेखौनो जों दाबि जनायदों जे बिटिआरनिफ्राय प्रमद सारखौ बुंनाय जादों सोंखारि हरदों जे जोंनि बिमा माहारिनि जिखिना रन्धन खामानि मावदों बिथांमोननि 9600 थाखा दरमाखौ अति सोनखारै बृद्धि खालामनांगौ नियमिकरण खालामनांगौ आरो जोंनि मेडिकेल फ्रि जोङो अर गुदुं बा दै गुदुङाव मायाबा मोनसे जायो बेखायनो जोङो बेखौबो जों सरकारनिफ्राय जोङो मोननो लुगैदों आरो जोङो जिखिना आसनि दोङो बे आसनिनि सायाव न'खर गासैबो मोनजोबनो नांगौ होननानै जोङो बे चेनेलनि जुगेदि नोंथांमोनखौ आं सोंखारिनाय जाबाय गोजोन्थों मुङा सबिता बर' बिबाना आङो केन्द्र कमिटिनि प्रेसिडेन्ट